खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ जयन्त बसुमतारिया बुंदों BTR गोरोबथानि 3 नं दफा बादियै बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामा सुसनजानायनि लामायाव। BTR गोरोबथानि 3 नं दफा बादियै गामि सुसननाय आरो दानख'नाय आरो समस्ति दाफाफिननाय हाबाफारि बादियै थांनाय 25 जानुवारि खालारसिम आर'जलाइ आजावनाय हाबाफारिया जोबना थांबाय। बे हाबाफारिखौ लानानैनो फैगौ फेब्रुवारि दाननि 6 खालाराव सावरायज्लायनाय जागोन होन्नाबो बुंदों मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारि बिथाङा। मख'नो गोनांदि बिश्वनाथ आरो गहपुर हालामा बे दफा बादियै आर'जलाइ गथायदों आरो BTR आव सुसनजागोननि इसाराखौबो होदों जयन्त बसुमतारि बिथाङा। नैथियाव दङ प्रमद बर'आ BTC हालामनि सा 22,000 फरायसुलाफोरनो साइकेल राननानै होगोन। आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि उनाव बे बाराव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मोनसे नोजोरबोथाव बिथांखि बिबुंथि होदों। आसामनि गोहोगोरा मन्त्रिया जौसिन थाखोआव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय साफ्रोमबो फरायसुलिफोरनो स्कुटि राननानै होनायनि उनाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बे बाराव BTC हालामनि सा 22,000 फरायसुलाफोरनो साइकेल राननानै होगोन होनना फोसावदों। लोगोसे थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरनो बिजाब लानो खाबु जानायनि थाखाय बेगबो होनाय जागोन होनना फोरमायथिदों। थाखो 9 आरो 10 नि साफ्रोम फरायसाफोरनो साइकेल होनाय जागोन होननानैबो बुंथिबावदों। थामथियाव दङ BPFनि सा 55 मददगिरिफोरा UPPL दोलोआव हाबदों। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय सा 100निबो बारा UPPL दोलोआव हाबदों। UPPL दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै फालुकतङा मुसलपुर ब्लक UPPL मावखुलियाव फैनानै बारग' बिएलटिनिफ्राय सा 15, GSPनिफ्राय सा 45, BPFनि सा 55 मददगिरि बिथांमोना UPPL दोलोआव हाबदों। मुसलपुर ब्याबनिफ्राय UPPL दोलोनिफ्राय देरहालांनो हानाय राकेश ब्रह्म बिथांजों जयेन जानानै इयुनाव UPPL दोलोनि खामानि मावलांनो थाखाय थिरांथा लायो। ब्रैथियाव दङ फैगौ 1 फेब्रुवारि खालारखालि सा 6 MCLAफोरखौ BTCनि मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाहोगोन। फैगौ 1 फेब्रुवारि समबारखालि सा 6 MCLAफोरखौ BTCनि मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाहोगोन। बे सा 6 MCLAफोरा जाबाय फारियै 40 नं रौता बियाबनि डक्टर नीलुत स्वर्गियारी, 32 नं फेरगाव बियाबनि दावबायसा बर', 27 नं नाग्रिजुलि बियाबनि धर्म नरयन दास, 4 नं जमदुवार बियाबनि रेवरेवा नार्जारी, 33 नं ननै सेरफां बियाबनि सन्जित तान्ति, 24 नं मुसलपुर बियाबनि राकेश ब्रह्म। दिनैनि रादाबा एसेनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।